बिराद दुखुनांथाव थासारि जे थांनाय अक्ट'बर दाननिफ्राय नभेम्बर दान दिनै डिसेम्बर बे दान मोनथामाव दुर्गा पुजा थांबाय, बिनि उनाव लक्षी पुजा थांबाय, बिनि उनाव दिवाली, काली पुजा, रास मेला, दा गोदान बोसोर बरायनाय आरो गोजाम बोसोरनि जोबनाय गोबां माखासे मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिदों। इन्ड' भुटान बर्डार एरियायाव पिकनिक स्पट खुलिदों, बेयाव पिकनिक जानो थांदों बनभोजनि मुङाव, टुरिज्मनि मुङाव। जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया, बादा होनो गोनां गैया। आरो पिकनिक स्पट खुलिनाय लोगो लोगो बे लकेल युथफोरा माखासे इनकाम जेनेरेशन बेयाव एक्टिभिटी बा बिथांनि इनकाम जेनेरेशननि खामानियाबो जादों, जोंहा बुंनो गोनां गैया। किन्तु खोथाया जाहैबाय फुजा मेलाया सानथाम सानब्रै जायोब्ला बेयाव एडिशनेल खाथियाव मेला जाफायो आरो बियो 1 मास गाहाम जायो। दुर्गा पुजा, रास मेला, लक्षी पुजा, ओरै नोङो दिवालीनि मुङाव कुनु मेलाया जोबनानै थांबाय। इसोरखौ फुजिनायनि खामानिया बा बेयाव जिखिनि नियम निति दङ, रिति निति दङ, बे जोबनानै थांबाय। किन्तु एडिशनेल मेला सोलिबाय थायो, इलिगेल मेला सोलिबाय थायो। आरो बे मेलायाव मा जायो? जुवा जायो, दाइस जायो, माबा माबि जानाय जों नुदों। उन्दै गथ'आबो गेलेहैदों, बिमाफ्राबो गेलेहैदों, बिफाया गेलेहैदों, गथ' गथाय फिसा फिसौ लानानै सेंग्रा सिख्लाफ्राथ' बेयाव बाहागो लादों। माखासे सुबुंनि खोथाखौ बुंदों आङो, गासैनि बाथ्राखौ बुङाखै। दा जाय थासारिया दिनै सृष्टि जादों, दिनै मासरुम बायदि पिकनिक स्पट खुलिनायखौ जों एन्टि खालामाखै, बेयाव बेरायनो थांनाय, पिकनिक जानो थांनायखौ जों एन्टि खालायाखै। किन्तु बेयाव जुवा जादों। मैया भैरबकुन्दनि जुवायाव मेथाइ खनदों, फारसेथिं जुवा सोलिगासिनो दङ। क'क्राझारनि पिकनिक स्पटआव, चिरांनि पिकनिक स्पटआव, बाक्सानि भुटान बर्डार खाथिनि पिकनिक स्पटआव, जेराव पिकनिक जादों, तामुलपुराव, उदालगुरियाव, बेयावनो जुवा, बेयावनो ड्राग्स, बेयावनो जौ, बेबायदि मोनसे आड्डा दिनै थासारि सोलिनायखौ नुदों। बे मा जादों आरो मा परिबेस सृष्टि खालामनो नागिरदों? थारैनो बे जोबोद दुखुनांथाव। जाय परिबेस परिस्थितिया सिगाङाव जोब्बायमोन, बेखौ जिर' डाउन खालामनो हाबायमोन, खमायनो हाबायमोन। किन्तु दिनै जौ जुवा पिकनिकआव माने बे दाइस होनाय आरो बेजों एन्टारटेनमेन्ट आरो एन्जयमेन्ट लानायनि जि मोनसे परिबेस परिस्थिति नुदों, थारैनो बियो जोबोद दुखुनांथाव। खारन आइ रिभार फेस्टिभेलाव जागायजेनखालिनो सासे बाइकजों सौग्रावनानै जिउ जोबनो गोनां जादों। आरो लावहाटीनिफ्राय फैफिननाय जाय मटर साइकेलजों सानै मिसक्रेन्टफ्रा फैबाय, बे सुबुंफ्रानो साइमन किस्कुखौ देगारजों सुदों। गाबोन बहाबा जागोन, समफोर बहाबा जागोन। आरो बेफोरबायदि आनरुलि थासारिखौ मानो सृष्टि खालामनो नागिरदों? गभर्नमेन्ट लेस आरो प्रशासन लेस, कुनु बेयाव असिनि रल गैया, एसएसपि नि रल गैया, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि रल गैया। तारमाने दिनै बे आनरुलि एन्टि ससियेल एक्टिभिटिखौ दिनै जानो होनाय बायदि थासारिखौसो जों नुदों। आरो बेयो थारैनो जोबोद दुखुनांथाव। दिनै जोंनि ओनसोलाव गोबां हारि माहारिनि आफादफोर दङ। आं रावबो आफादखौ सोंखारिनोबो नागिराखै, रायनोबो नागिराखै। बिराद गुनि गियानि बेक्ति दङ, पण्डितफोर दङ। जोंहा कनसियास सिटिजेन माखासे नागरिकफोर दङ, कनसियास दिनै बेक्तिफोर दङ, ससियेलि कनसियास, पलिटिकेलि कनसियास, गुबुन गुबुन बिथिङाव कनसियास। किन्तु दिनै बेफोर आनरुलि थासारिखौ नुनानै रावबो बाथ्रा बुङा, रावबो खुगा बेखेवा आरो रावबो बिनि सायाव हेंथा खालामग्रा मानसि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों समाज फोसाबनाय, समाजखौ थिग खालामनाय आरो बेबायदि जौ जुवा, ड्राग्स आरो समाज बेरेखा खामानिनि हेंथायै जों खामानि मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। किन्तु दिनै एबसुनि आनसलिका इउनिटआ जिल्लाया बादा होनो थाङोब्ला बै जौ जुवा आरो ड्राग्स आरो जेराव जुवा जादों बे बेक्तिफोरासो उल्था एबसुखौ आक्रमण खालामनो नागिरनाय आरो एबसुनोसो फैसा जासिनो नागिरनाय, बेबायदि मोनसे प्रलोभन होनाय परिबेस परिस्थितिखौबो जों दिनै नुदों। स्वयं प्रशासनानो दिनै जोंखौ बुंनो नागिरो जे जुवानि पारमिसन बियोब्ला एबसुनियाव सोङैथाय आनसलिकनियाव, डिस्ट्रिक्टनियाव, इउनिटनियाव बे खोथाखौ बुंनाय जोङो नुनो मोन्दों, खोनानो मोन्दों। आरो जोंनि दखरा आरो जिल्लाफ्रा जोंनो फोरमायदों। बे बिराद दुखुनांथावना। आरो जुदि प्रशासना जुदि बेफोरखौ लाय होयोब्ला गेलेग्रायाथ' गेलेखागोन। आरो बेफोरखौ खालामनानै मोजां मोन्दों। दिनै एटेनसनखौ डाइभार्ट खालामनानै जोंनि समाज, जोंनि ओनसोलखौ धंस' खालामनाय थासारिखौ जोङो नुनानै